Dalangguri. Deh. Sariali. Nोंसोर नायनांगोनलै दतमायाव थांनाया नोंसोर खालामथारनांगोन दे बेजोंनो कन्टेक्टआव थाबाय थादे आरो बेनि कन्टेक्टआवनो फैयांदो दे गोदान जोबसै आरो बिसोर मटरसो बेरायनो थाखाय गारि गंसे जाहाथे बयबो सासे सानै सोरबा नोंस्राबो होख्लायखानोसै माखासे थाबथार फोसावो बिथुंगा रासोना थुंगा बिसिना माबा বিজেপি জিন্দাবাদ মনোরঞ্জন ব্রহ্ম জিন্দাবাদ মনোরঞ্জন ব্রহ্ম জিন্দাবাদ মনোরঞ্জন ব্রহ্ম জিন্দাবাদ বলো বলো ভারত মাতা কি आंनिया मोनसे राजु दैमारि गामिया फर्टमबिल आं फर्टमबिल जोङो दा फैनाया बेवहायथ' गामिया मोनब्रै मोनबासो दङ जोङो 23 जन जाबाय गासै जाहोनाथ' दङ सिङाव जोंनि माखासे सेरफांगुरि इउथआव जों थायोमोन नालाय बेवहाय नांगौ बायदि जोंनो जेबो माबा खालामना होनो हायाखै हर सान लाफायो बेरायो जेबो गाननाय जोमनाय जेबो गैया बेनोसै आरोखि बिजेपि राजखान्थि दलाव जोङो गोसो मोदोम जिउखौनो जोङो जोंनि जानो गोनां मनरन्जन सारखौनो जोङो देरहासार खालामनो थाखाय जोङो साखा फारा जानानै फैबाय